चिबाय पुलिसन चिन बुबागारनो खुलुमखा जों ताबो खामतिंनि हयते थांलाय दंगो नेशनेल हाइवे रोड खुमलायै चिनो जागा नरनुगै मानतखना चिनि बरंगना चिनि डेभिड सार बेफ्रा हासे गोनांगैनो जतनो खाबाय खुबाय टाइपनो आशीर्बाद लायनाय जतनो नायरेगै लामसगै जों पाल पालखै हिमलाय थांलाय दंगो ताइ चिनि तेलामरा कृष्णपुर अ जागा बाहायनो बर रंना सिंलायजाक जतनो था थम थमकाय आं चिनि त्रिपुरानि चिन त्रिपुरा सिरावनोबो न कयनाय अ जागानो हयतेनो जे चिनि गरम गोनां चिनि डेभिड सारनो जतनो पाल पालखै सुरिवै आशीर्बाद होय जाहाथे चिन त्रिपुरा हासेनि जे जों जान दंमोनि चिनि मानथाय सौतै दंमोनि अ दाबिनो परन फाइबो कक साइनानि ओंथो गाहाम गोनांखै सौगैयै जतनो खाबाय खुबायखाय गनो सुरिवै गाहाम गोनांखै दनि हामबाय